दिनैनि बे हाबाफारियावहाय इंटरनेशनल वुमेन डे सान फालिनाय बे बुहुमनां आइजो सान फालिनाय बे हाबाफारियावहाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPL वुमेन्स विंग्सनिफ्रायबो जों मोजाङैनो जोङो आइजो हिसाबै जों मोजाङै मोजां जों खुंबाय जों बेवहाय बे जोंनि बे आइजो सान फालिनाय बे हाबाफारियावहाय जों आलासिफोरबो जोङो हांख्रायदों दा बिथांमोनाबो दिनै जोंनि गेजेराव फुंनिफ्राय दासिम दङ आरो जोंजों लोगोसे हेफाजाब होनानै जोंनि बे हाबाफारियावहाय बाहागो लादों बिनि थाखाय आं साफ्रोमबो जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट आरो ब्लक प्राइमारि साफ्रोमनिसिमबो आरो लोगोसे बयनिसिमबो आंनि अननाय आरो गाहाम हामग्लायनायखौ बावहरदों दिनैनि बे बुहुमनां आइजो सान फालिनाय बे हाबाफारिखौहाय जोंल' खुङाखै गोबां बुहुमावनो गासैबो आइजो हिसाबै खुंदों आरो फालिदों बेजों लोगोसे जों हांख्रायनानै लाबोनाय जोंहा मानगोनां स्पिकार हिसाबै मनालिसा दैमारि टिचार मेम बिथांखौबो जोङो हांख्रायदों आरो बेजों लोगोसे BTRनि चिफ गोबिन्द बसुमतारी सार बिथांखौबो जोङो हांख्रायदों बेजों लोगोसे आरो सेन्ट्रेलनिनो जोंनि आइजो गांखंनि मानगोनां मरियम टप मेम बिथांखौबो जों हांख्रायदों आरो बेजों लोगोसे गोबां सेन्ट्रेलनि मेम्बार्सफोर बिथांमोनखौबो जोङो हांख्रायदों आरो साफ्रोमबो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि साफ्रोमबो जोंजों लोगोसे हेफाजाब होदों पेरेन्ट बडि इउथ बडि गासैबो वुमेन साफ्रोमबोहै जोंजों लोगोसे हेफाजाब होदों आरो मोनफ्रोमबो ब्लकनिफ्राय जोङो हांख्राय हरदों प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लोगोसे आरो गोबां मेम्बारफोर आरो प्राइमारिफोरनिफ्रायबो जा हायो बे जोंनि बे दिनैनि आइजो सान फालिनाय हाबाफारियावहाय साफ्रोमबो बाहागो लानांगौ बेखौ जों खावलायनानै बिथांमोनाबो जों खावलायहरनाय बायदियैनो जोंजों लोगोसे हेफाजाब होफैदों बिनि थाखाय आं साफ्रोमखौबो जोंनि गासैबो रायजो राजा साफ्रोमखौबो आङो आंनि गाहाम हामग्लायथि जासिहरदों दा दिनैनि बे आइजो सान फालिनायनि हाबाफारियाव जों जिथुनिखि आइजो माहारि हिसाबै जोंबो जे जिरायनानै थायाखै बा जोंबो दिनै दलरहै थायाखै जोंबो गोबां खामानि गावबा गाव थांखि थायो मावनो थाखाय सोलोंनो थाखाय रायजो समाजखौ दैदेननो थाखाय बा जोंनि इयुन जेनेरेशननि थाखाय मोजांनि थाखाय गोबां खामानि मावनो गोनां थायो दा बेफोरनि थाखाय जोंबो आइजो हिसाबै जों जिरायनानै थाया दा गोबां बेबायदिनो माखासे समावहाय आइजो हिसाबै जोंनो माने खाबु होनो नागिरा आइजोफोरखौ लास बा उनाव खालामनो नागिरो जाहाथे बेबायदि खालामा आरो जोंबो जिथुनिखि हौवाफ्रा आबाद मावोब्ला जों आइजोफ्राबो माइ गायो हौवाफ्रा साखरि जब मावोब्ला जोंबो साखरि मावो आरो हौवाफ्रा बेबायदिनो गोबां टिका खामानिफोर मावब्लाबो बिजनेसखौ लानानै सोलोंथाइखौ लानानै बा फोरोंगिरिखौ लानानै माखासे साखरिफोर मावनायखौ लानानै गासैबो बिथिङावनो जों आइजोफ्राबो समान दा बेखायनो जों आइजोफ्राबो मोनसे बे बुहुमनां आइजो सान फालिनाय हाबाफारिखौ जे सिगांनिफ्रायनो फालिबोबाय थादों जों बेखौ अराय सम जों फालिबाय थागोन आरो खुंबाय थागोन आरो जोंनि इयुननि बिनानावफोर बा जोंनि इयुननि फिसा फिसौ गासै साफ्रोमबो जाहाथे बे सानखौ अराय सम फालिबाय थागोन बेखौबो आं आसा खालामो आरो बेबायदिनो गोबां समावनो जों आइजोफोरखौहाय आं रायजो राजाफोरनिसिम बा जोंनि मेलेमजिबि साफ्रोमनिसिमबो आं खावलायो आं जोंनि आइजो माहारिफोरखौ जाहाथे गारसोनानै दोना बा उन खालामनानै दोना जों आइजोफोरखौ जाहाथे जेब्लायबो गावसोरजों लोगोसे समानहै रायज्लायनाय समानहै नोजोर होनाय समानहै मोनथायखौ मोननाय बेबायदि जोंनो खाबु होयो आं बेखौ आसा खालामदों जे मबेबा जायगायावहाय आइजोफोरखौहाय माखासे राजखान्थियानो जा बा फरायसा आफादावनो जा बा जि धोरोम खान्थियावनो जा जियावनो जा जिखुनु बिथिङावनो आइजोफोरखौहाय उन खालामनो नागिरो जिहेतुनिखि उन खालामा आं बेखौ दिनैनि बे सानावहाय नोंथांमोननि सिगाङाव बा रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आं बे मिडियानि गेजेरजों आं फोरमायहरदों जे जोंनि आइजोफोरखौबो मान होयो आइजो हिसाबै